जेबर हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपडेट लाना फैदों आङो नोंथांमोननियाव आपडेटआ जाहैबाय मा दा स्पेशली 3 नं क'क्राझार 3 नं क'क्राझार LAC नि सायावहाय बे 3 नं क'क्राझार LAC नि सायावहाय दा जों नुबाय UPPL निफ्राय माने टिकेटखौ घोषणा खालामबाय मैया फोसावबाय बेवहाय जाहैबाय मा एक्जिस्टिं जेनाखि MLA लरेन्स इस्लारि सारखौनो बाव होनाय जाबाय ओमफ्राय दा जों नुबाय थादों कि BPF निफ्राय हाराबा महिलारि सारिनि नेतृत्वआवहाय जेनाखि दा BTC सरकार जागासिनो दङ बेवहाय जों दा नुदों सानै कन्टेस्ट जों नुदों सासे जाहैबाय बै समनि MLA खा गोबाव बोसोर 25 बोसोरसो लागै बिथाङा MLA जानानै फैखानाय प्रमिला रानी मेडाम बायद' आरो जों दा गोदान यां माने जेनेरेसननि सासे जोङो नुनो मोन्दों बे जाहैबाय मा हारामा महिलारि सारनिनो आंगोनि बिसि अनजालि बिसि सेवलि महिलारि सार मेडाम दा बे सेवलि महिलारि बे मेमाबो दा माने गोदानै बिथांखौ माने रायजो राजाफ्रा क'क्राझार 3 नं क'क्राझार LAC नि आन्दाराव गोग्लैनाय माखासे BPF नि दैदेनगिरिफ्रा आरो रायजो राजाफ्रा दिनै बिथांखौ हास्थायदों दे सेवलि महिलारिखौ एबार क'क्राझारनिफ्राय माने MLA हिसाबै माने बिथांखौ टिकेट होनांगौ होननानै माने डिमान्ड खालामदों आरोखि रायजो राजाफ्रा आरो वार्डस्कार्सफ्रा जों डिमान्ड खालामदों दा जों नुबाय मैयाहाय माने बिथांमोना अलरेडि बिथांमोना माने इलेक्शनखौ होनाय जाबाय मानोना BPF नि जेनेखि बिथांमोननि माखासे नियम बायदियैहाय जायफोरनाखि बिजाथि हास्थायदों बिथांमोना इलेक्शन होनो थाखाय खावलायदोंमोन आरो महिलारि सारा दा बे हिसाबै बिथांमोना प्रमिला रानी बायद' माबो होबाय आरो सेवलि महिलारि मेडामाबो होनाय जाबाय आरोखि दा एक्चुअलि बाथ्राया नैबेसो फैदों दा जुदि क'क्राझार बे LAC आव दानि एक्जिस्टिं जेनेखि BTC सरकार आरो BPF निफ्राय जुदि सेवलि महिलारिया मोनमारगोन ना प्रमिला रानी बायद'आ मोनगोन सोर मोनगोन गोबां आरो बिथांमोननि गेजेराव गोबां मानसिफोरा सर्सा खालामदों आरो माखासे मा होनना बुंदों बिथांमोननि समाजाव कन्ट्रिबिउसन होनायखौ नायदों थारमाने जे प्रमिला रानी बायद'आ समाजाव माबायदि कन्ट्रिबिउसन होदों आरो दा सेवलि महिलारि बायद'आ माबायदि कन्ट्रिबिउसन होदों बे मोनसे थामाम मोनसे सर्साया सोलिनानै दं आरो दा थेवब्लाबो जेनेबा आंथ' बुंगोन दिनै जोङो बुंनो थाङोब्ला आंनि साइडनिफ्राय आरो स्पेशली आंनि साइडनिफ्राय रावनिबो मतामत नङा दै आंनि साइडनिफ्रायबाना आंनिबो सानैबो माने जयगथा दं आरोखि जेनेबा नोङो सेवलि महिलारि मेमनि बाथ्रा होन बिथाङा जाहैबाय मा BTC दा रानिनो आंगो बिसि अनजालि बिसि आरो बिथाङा माने एसेबां माने रोङैबो नङा बिथाङा सासे इडुकेटेड दा बे हिसाबै बिथाङा एसेब्लाबो समाजनि खामानि मावनो बा समाजावहाय माने थाफानानै रायजो राजाफोरजों बिथाङा खामानि मावनो गोसो दङ दा गोसो दङखाय बिथाङा दिनै हयथ' गोबां माखासे मानसिफोरनि कुइज खालामनायावहाय बा गावबो एसे गोसो थाखानायखाय बिथाङा दिनै जाग्रद जादों जे आंबो MLA खौ गसंगोन होननानै आंनिब्ला जुदि प्रमिला रानी मेम आरो सेवलि महिलारि मेमनि गेजेरावहाय जुदि माबा मोनसे नि गेजेरजोंहाय जुदि ओरै होनलायोब्ला जायो नामा आं सानदों आरोखि सेवलि महिलारि मेमखौनो क'क्राझार माबायाव होनाय जाथोंसै 3 नं माने क'क्राझार LAC आवनो होनाय जाथोंसै ओमफ्राय उनावहाय जुदि बे सरकाराव फैयोबा नेक्स्ट MP आवहाय माबाखौहाय प्रमिला रानी मेडामखौ होनाय जाथोंसै होननानै बेफोरबायदि माखासे खालामजायो नामा बेबायदि माखासे लामानि गेजेरजों लांजायो नामा दा आं मालाबा नुयो नो डाउट बिथांमोननि गेजेराव जायाबो जानो हागौ नो डाउट जेनेबा दिनैथ' नोङो गोबां मानसिफ्रानो बुंदों हारामा महिलारि साराथ' नोङो गावनि अनजालि बिसिखौथ' नों होखानांगोन होआबा बोरै जानो बिथाङाथ' होनदोंमोन नोंगौ मोनसे समाव जे आंनि बिसिया मालाबा पलिटिकेलाव ओंखारा बे मिडियाफ्रा दामनानै होनायसो होननानै आरो मैयाबो सोंदोंमोन मिडियाफ्रा बाव होनदों आरोखि बिथाङा इलेक्शनसो होदों इलेक्शन होनो हाया नामा मोनो नामा बे बाथ्राखौ माने स्पष्ट खालामनानै होदों हारामा महिलारि सारा ओमफ्राय ओरै फारसेथिं जों नायोब्ला प्रमिला रानी बायद'नि माखासे कन्ट्रिबिउसन समाजाव मावबोनाय गाज्रि 25 इयार्सनि बाराबावसो खोमा बियो जे MLA जाबोबाय बिथाङा आरो बे MLA जाबोनानै क'क्राझार LAC नि आन्दारावहाय मा जौगानायनि खामानि मावखो बेखौ जों बुंनो हानाय नङा खारन जोङो क'क्राझार LAC नि आउटआव दं दा बे हिसाबै बेखौ क'क्राझार LAC नियाव गोलैनाय बै रायजो राजाफ्रासो दिनै रोखा फोरमायनानै होनो हागोन जे प्रमिला रानी मेमा मावगोन ना मावाखै बेखौ बे मोनसे ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बिराद मोनसे उगुल थुगुल नुदों जे दुखु ओरै सानदों आरोना प्रमिला रानी बायद'आ गमामायैनो माने टिकेट मोननायनि आसाया एसे खम थाखाबाय मोनमाराब्ला बिथाङा BPF खौ दुखु मोननानै गुबुन अयन मोनसे राजखान्थियाव बारगोन नामा बे मोनसे
बाथ्रायाबो सोलिया नङा सोलिदों नाथाय आंनि बायदिबा आं पार्सनेलि आङो गेस खालामनाय बायदिब्ला प्रमिलानि बायदेवा मोनाब्लाबो बियो पार्टी सोलिनाय नङा बियो थागोन हजम खालामनो थांगोन खारन बेहा हजम खालामनो हानाय बेनाव गोहो दंसै खारन बियो गोरलै गथ' नंला आरो इभेन बियो एमएलए जाबोनाया माने गोबां बोसोर जाखाबाय 20-25 बोसोर जाखाबाय आं दहायनो होनबाय थादों दा बे हिसाबै बियो बायसान्स मोनाब्लाबो बियो माने दुखु मोननाय नङा आरो दाखालि साननै सानथामसो सिगाङाव बिथाङा मिडियाफोरनि कुइसन खालामनायावहाय बिथाङा बुंखादोंबो जे आंखौ जुदि पार्टिया हाइ कामाना जुदि आंखौ जुदि जिरायथ'दो होननानै बुङोबा आं जिरायथ'गोन होननानै बिथाङा स्पष्ट खालामदों दा दैदेनगिरिफोरनि गुनखौ जों बिदियाव सिनायनो हायो आरोखि दा ओरैबायदिफ्रासो दैदेनगिरि दङ होननानै आं सानगोन आरो जायफोरनाखि टिकेट बिबाय टिकेट मोनाखिसै आरो टिकेट मोनैनि जाउनावहाय पार्टिखौ दुखु मोननानै गुबुन अन्य पलिटिकेल हान्जायाव जयनिं जाबाय बे कालसारखौ खिन्थु आं मोजां मोनाखै आरो जायफोर टिकेट बिग्राफोरखौ होनना बुंदों टिकेट बिबाय मोनाखिसै ओमफ्राय गुबुन दलाव जयेन जाबाय आं बेखौ मोजां मोनाखै आरो अन्य गुबुनफ्रा बेलेग खोथा जेनेबा नोङो वार्कारफ्रानो बिनि सायाव आं बुङा वार्कारफ्रा नोङो जाय सरकार बिदिनो थाखागोन नङा होमबा दिनै नोंथांमोना नुदों हाजार हाजार मैया बे कुसुगावहाय 1174 जन 1174 जन माखासे बिजेपिनिफ्राय आरो स्पेसियलि इउपिपिनिफ्राय सोरबा प्राइमारि दैदेनगिरि ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बिपिएफआव जयेन जाबाय मैया 1174 जन गोरलै नङा आरो जा स्पेसियलि आं बाहाय नुदों बावहाय फ्राय बर'आनो बांसिन जादों बावहाय राभा सानै साथाम दं आरो आदिबासि सानै साथाम दं आरोखि खिन्थु बर'आ बांसिन जयेन जादों खिन्थु आं दा गुबुन अन्य जाथि जनगोष्ठीफोरखौ आं बारा जयेन जानाय नुवाखै दै इउपिपिएलआव जयेन जानाय नुवाखै आरो बिपिएफआव जयेन जानाय नुवाखै हयथ' बिथांमोनहा मोनसे साननानै दं खोमा थारैनो सोरखौ देरहाहोमारनो बे बाथ्रायाबो रोखा क्लियार जे दिनै जों मोनबाय जे माखासे बिजेपिजों माने एलायन्स जायैनि थाखाय जे दुखु मोननानै माखासे माइनरिटि बाहायफ्रा दुखु मोननानै दङ आरोखि दा बिनिफ्राय जों दा नुखाबाय अलरेडि क'क्राझाराव दाना सोरजों कम्पिटिसन जाना बुंबा एक्जिस्टिं एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौथ' फोसावखाबाय इउपिपिएलनिफ्राय फोसावखाबाय दा बिपिएफनिफ्राय हयथ' सेवलि महिलारिखौनो मोनगोन आं बिराद आसा दङ आरोखि सेवलि महिलारि मेमखौनो मोनगोन आं बिराद आसा दङ आं प्रमिला रानि मेमखौहाय मोनगोननि आं बारा आसा गैया खारन दा डिमान्डआ फुरा हाई डिमान्डआ सेवलि महिलारि मेडामनि सायाव फैदों आरोखि स' बिथाङा मोननायनि आसा दं दा जों नुबाय इउपिपिएलनिफ्राय गासै दा 7 जन बिथांमोना बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय जेरै नों हरैनिफ्राय लानानै नों नेरसोन बर'खौ होबोबाय उदालगुरियाव नोङो दिपेन बर'खौ होबाय तामुलपुराव प्रमद बर'खौ होबाय ओरैहाय नोङो बिजनियावहाय कमल सिं नार्जारिखौ होबाय ओमफ्राय जों नुबाय क'क्राझाराव ओरै लरेन्स इस्लारि सारखौ होबाय ओमफ्राय ओरै दतमायावहाय राजु कुमार नार्जारि सारखौ होबाय आरो जों दा 28 नं जायखिनि गसाइगाव 1 नं गसाइगाव बियाबावहाय एक्जिस्टिं एमएलए दंमोन इउपिपिएलनिफ्राय जिरन बसुमतारी सार दंमोन आरो दा बेखौ बिथाङा गाव गेरेला होननानै सिमान जानायखाय इउपिपिएलनिनो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि अनिन्द बसुमतारी बिथांखौहाय होनाय जाबाय होननानै दा बिथांमोना क्लियार मैया खालामनानै होनाय जाबाय आरोखि दा स्पेसियलि आंनि बे मेन भिडिअ माने उद्देश्य जाबाय मा LAC क'क्राझार LAC सोरनि आखायाव बिपिएफनिफ्राय सोर टिकेट मोनमारगोन बे आरो बेखौ लाफानानै आङो माबा हिसाबै आं नैबेखौ लाफानाय जाबाय दा नोंथांमोना नेदो हयथ' गाबोन समफोरनि गेजेरावनो बिपिएफआबो पास माने खोलोब हिसाबै बिथांमोनहाबो माबाखौ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावगोन मानोना जों मिथिदों बिजेपिआ बावहाय 3 ना 4 गेलेगोन ओमफ्राय बाद बाखिखौहाय बिपिएफनो हगारनानै होगोन अब्ला जों बेखौनो जों रोखा मोनखाबाय जुदि बेखौनो जों बुंनो हायो जुदि बिटिसि एरियायाव जुदि दासिमबो कंग्रेसनिफ्राय टिकेट होनायनि बारा माबा गैया सफैयाखै अब्ला कंग्रेसआ सोरखौ सापर्ट खालामगोन जों बेखौ नुहुरखाबाय ओरैबाबो खारन बिजेपिजों बिपिएफआ एलायन्स लाखाबाय एनडिए नालाय होनबा बिजेपिआथ' नों अलरेडि सापर्ट होगासिनो बिपिएफखौ अब्ला कंग्रेसआ हयथ' सापर्ट होसिगोन एबार इउपिपिएलखौ आरो एआइइउडिएफआ हयथ' सापर्ट होसिगोन इउपिपिएलखौ आरोखि दा अब्ला फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मा होनो बेनो दा जेखि राजखान्थि हान्जायाव थायाथों मानो आंखौ ग्रुप खुलुमनाय सारमोन नोंथांमोनहा फ्रि एन्ड फेयार मोनसे पलिटिकेलखौ माने गेलेयो आरो पाब्लिक मेन्डेटखौ जेब्लाबो एक्सेप्ट खालामनानै लायो थेंक इउ